Losep. बिनानाव गेमस्रिया सफैमारबाय दिनैहाय नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जों दा दंफैयो जाहैबाय अल बिटिनि सोरां इउथ क्लाबाव दिनैहाय फुटबल टुर्नामेन्टआ थामथि जागोन लोगोफोर दिनैहाय थामथि बे थामथि फुटबल टुर्नामेन्टआव जों दिनैहाय आगान होफैबाय। दा दिनैनि गाहाय आलासिया जाहैबाय जोंनि बर' एक्ट्रिस एबा इउटुबार मिस गेमस्रि दैमारि। दा जों बेखौनो लोगो हमनो थांगासिनो दं लोगोफोर एबा फैबाय जों दा बैयावहाय लोगो हमनो थांसिगोन लोगोफोर चलो। माय गड गेमस्रिखौ दिनै लाइभआव नुसिगोन गेमस्रिखौ मोगथाङाव नुसिगोन दिनैहाय बै न'आवनो दं होननानै मिथियो। जों थांगासिनो दं नै लोगो लानो थाखाय ओंखाम जाहैनाय बिनानावमोना ओंखाम जाफैबाय सफैबाय। मा ओंख्रि मोनजाखो सालथे? ओंख्रिया अमा नारजि अमा माबा माबि दं नै आलासिनि फेभरेट जोंहा नै फाइनालि बिनानाव गेमस्रिया सफैमारबाय दिनैहाय नैबे सालथेमनि अननायावहाय नुमारबाय दिनैहाय। नंगौना नङा सानगासिनो आरोखि दिनैहाय लाइभ नुनानैहाय बिनानावमोनखौहाय। औ 2019निफ्राय आं फल' खालामबाय थादों बे बिनानावखौहाय दिनैहाय फाइनालि नुमारबाय आरो एकदम मबाइलाव एसे मानसिखौ बैसोगोरा नुदों दा मोगथाङाव उन्दै नुदों आरो बैसो गोरलै एकदम 18 बोसोरसोनिल' नुदों आरो आंनि गोसोआवबो नांदों। औ एकदम उन्दै मोदोम गिदिरबो नुयो फनावहाय भिडिअफ्राव। दा दिनैहाय एकदम मिडियाम साइज एकदम रेडि। अफिसियेल लसेप आंनि चेनेल नामा दा बे अफिसियेल लसेप आं बे बिनानावखौहाय गांसे आर'नाइजोंहाय बरायनानै लाग्रोनोसै। दा बिनानावा बाहाय खैथासोआव ओंखारबोआमोन जों न'निफ्रायना आरो बबावबा थाबोदों नामा? आङो मैयानो बिश्वकर्मा फुजा होखांनानै बङाइगावआव थाफैदों आरो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय दहाय फुङाव 11 ओंखारबोबाय आरो 11 दा बिनानावा नादि मोनथाम चेनेल दङ दा मोनसेयाव 3 लाखनिबो बारा जाबाय। दा बे 3 लाख भिउवार्सफोरखौ मा फोरमायनो सानो मा अननाय होनो सानो? नोंथांमोनखौ मा होनबावनो आरो आं बुंबाबो माने नोंथांमोननि थाखाय बेखिनि बुंनाया माने बिराद खम जागोन आरो ना। एसेबांखिनि अननाय होबाय सासे हिनजाव मानसिनो माने बर' रावजोंबो भिडिअ बानायनानै जे जोङो 3 लाख साबस्क्राइबार खालामनो हायो बेबो मोनसे बिदिन्थि महरै जाबाय। नोंथांमोना 3 लाख जितु साबस्क्राइबार खालामना होनानै आरो लोगोसे आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरोना। ओमफ्राय आरो बे भिडिअनि गेजेरजों आङो अल बिटिनि सोरां इउथ क्लाबखौबो आंनिफ्राय साबायखर बावहरो। बिथांमोना आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय नै नोंथांमोनजों आं दा माने मोगा मोगि जालायनो हाबायना बिनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों। आरो लोगोसे गामि सोरगिदिं माने गयखौ बाख्नायथावना आरोना नोंसिनि जायगाया। बिराद गय बागान दङ। गय बागान फाथै बागान बिराद मोजां आरो बेखौसो होनो गामि आरोना। दा इउटुबाव ओरैबायदि फेमास जागासिनो दं बयबो खुलिदों। दा जेन'बा एसे खम फरायनायाबो इउटुबाव केरियार दानो हागोन नामा? जेन'बा 9, 10 एबा 12 फरायनाय मानसियाबो इउटुबफ्राव केरियार दानो हागोन नामा गावनि लाइफआव? एक्चुअली जोंबो दाबो साक्सेसफुल नङा अब्लाबो आं जिखिनि माने आंनाव माइन्डआव दङ बेखिनिखौ आं खिन्थानोसै आरो। इउटुबावथ' एक्चुअली बिदि डिग्रि सिग्रि बिदिथ' नांलाया साख्रिथ' नङा नालाय। इउटुबाव मोनसे अपेन प्लेटफर्म जेरावहाय गावनि टेलेन्ट बा बांसिनानो जोंना दा ब्लगिं खालामो आरोना। आरो बांसिनानो आं सानो माने बयबो फैसा खामायनो थाखायल' खालामा जेनेबा एज ए मेम'रि थालाङो नालाय मोजां नाङो जेनेबा गावनि मोजां ममेन्टसफोरखौ हेपि ममेन्टसफोरखौ केपचार खालामनानै बयजोंबो शेयार खालामनाय माने पजिटिभिटी शेयार खालामनो नागिरो आरोना इउटुबनि गेजेरजों नट अनलि फैसाल' आरो बे पजिटिभिटीखौ शेयार खालामनायावहाय जोंना इनकामबो जायो। बेनि थाखायबो बिथांमोना गोबां इन्ट्रेस्टेड जानानै दङ जेरैहाय जों इन्ट्रेस्टेड ना गावनि खुसिखौ शेयार खालामनो बिराद मोजां मोनो नालाय। ओमफ्राय
साक्सेसफुलाथ' नोंथांमोननि आखायावसो ना बयबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बयबो गावजों गाव साबस्क्राइब खालामनानै सापर्ट होलायबानो साक्सेसफुल जालांगोन आरो जोंबो साक्सेसफुल नङा दे दासो माने मोनफा मोननै स्टेप बारायलांगासिनो आरोना नोंथांमोननि अननायाव आसा खालामगासिनो मोनबाय थागोन बिथांनि जिनि प्रडाक्सनाव माबाफोर मिउजिक भिडिअ फैगासिनो दं नामा दाथ' गैथ'वा दा बिराद गरम नालाय दाख्लै शुट खालामनानै आङो फुरा लोमजाखादों ओमफ्राय दा माने नायनोसै निउ इयारावहाय ना ओरैनोथ' मेथाइफोर दङ खिन्थु आङो एसे मोजांसिन मेथाइखौ लाबोनो सानो दा आंबोथ' गोदानसो दा अन्नानै नोंनि भिउवार्सफोरखौ एसे खावलायना होदो आंनि अफिसियेल ल'सेट चेनेलनिफ्राय अके स' नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामना हो जिहेतु जों बर' ना बयबो सापर्ट होलायनांगौ अफिसियेलि ल'सेट चेनेलखौहाय नोंथांमोना आंना जादों ना नामा अफिसियेल ल'सेटखौ चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो पुरा माने गरमजों पुरा माबा जाजोब्बाय माने थेंक इउ